हेलो फ्रेंड्स मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय बेनो जाबाय माने बे साननैसोआ फेसबुक आरो ससियेल मिडियाआव मोननैसो फटक माने गोबां भाइरेल जागासिनो दङ। गोबां मानसिया माने शेयार खालामगासिनो दङ बै फटकखौ जायखौ बुंदों बेखौ माने इल्फ अफ लाक होननानै बुङो। माने सोमोनांथाव एबा मोनसे जोबोर सानथावना माने गोबां मानसिया ओरैबायदि शेयार खालामदों बेखौ माने शेयार खालामोब्ला माने मा होनदों नोंहा माने गोबां माने मुलाम्फा जागोन, नोंनि साननाया माने जाफुंगोन, नोंबो माने क्ररपतिनि सासे माने बिगोमा जानो हागोन। बेफोरबायदि माने बे फट'खौ लानानै गोबां शेयार खालामलाबायदों। नोंथांमोननि सिगाङाव आङो फट'खौ दिन्थिग्रोनि। नोंथांमोना माने फट'खौ नायनानै मिथिखाबाय, बेखौनो बुङो माने इल्फ अफ लाक। माने बेखौ लानानै माने गोबां सुबुंफोरा दासान्दि माने बे साननैसोआ माने फेसबुकआव ससियेल मिडियाआव गोबां भाइरेल खालामदों आरो बेखौ गोबां शेयार खालामदों। माने शेयार खालामनायाबो ओरैबायदि माने बेखौ नोंथाङाबो शेयार खालामोबा नोंथांनि साननाया जाफुंगोन, नोंथाङा सासे जोबोर माने क्ररपतिनि सासे बिगोमा जानो हागोन। बेफोरबायदि माने शेयार खालामदों आरोना। दा बै जि इल्फ अफ लाक बेयो बबेनिफ्राय फैखो आरो बहानिफ्राय फैखो आं नोंथांमोननो एसे खोन्थागोन। बै इल्फ अफ लाकआनो जाबाय जार्मान आरो मा होनदों इउरप हादोराव माने जोनोम जानाय माने बिथांमोननिया मोनसे उन्दै जाथि दङ। बै उन्दै जाथिया माने बिथांमोनखौ फोथायो माने बै जि इल्फ अफ लाकआ न'खराव माने सान्थि लाबोयो, गोजोन लाबोयो। बै इल्फ अफ लाकआ जाबाय मोननै रोखोमनि, मोनसेया जाबाय गुफुर रोखोमनि आरो मोनसेया जाबाय गोसोम रोखोमनि। बिथांमोना फोथायो जुदि गुफुर जायो बिथांमोननि न'खराव गोजोन लाबोयो, सान्थि लाबोयो, धोन सम्पति माने लाबोनानै होयो आरो गोसोम जारा माने बिनि बिपरित जागोन। बेखायनो माने जोंनाबो बै मोनसे माने इल्फ अफ लाक बै फट'खौ लानानै माने गोबां ससियेल मिडियाआव माने बेखौनो लानानै गोबां भाइरेल खालामगासिनो दङ, माने शेयार खालामगासिनो दङ। माने बेखौ माने नोंथाङाबो शेयार खालामोब्ला नोंथाङाबो माने सासे क्ररपतिनि माने बिगोमा जानो हागोन एबा मालिक जानो हागोन होननानै माने गोबां शेयार खालामलाबायदों। दा बेखौ माने आं सानो आरो माने आंनि गोसोजों सानो आं माने बेफोर माने खोमसि फोथायनायसो होननानै आं सानो। हयथ' गुबुना मा सानो आं बेखौ मिथिया। हयथ' सोरबाया शेयार खालामनानै सासे माने क्ररपतिनि मालिक जादोंब्ला बेहाय बुंनांगौ जेबो गैया। नाथाय बेखौ माने आङो सानो माने खोमसि फोथायनायसो होननानै।